खन्थाइनि मुं सोमखोर मिथिंगा। खन्थाइखौ लिरदों बिथां निरन दैमारि। डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ, भिलेज 3 नं मैनाफुख्रि। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। जेथिंनो नायो बेथिंनो नुयो सोमखोर समायना बिफां लाइफां, गय खान्थाल थाइजौ बारि। बेसेदि समायना सोमखोर मिथिंगा। मिथिंगानि महरजों हनै दाउसिन दाउलाफोराबो दालायाव बानानै बिरथिं बायदों। गाव गावनि सुखु दुखुनि खोथा फोरमायलायदों। थारैनो सोमखोर मिथिंगानि महरा बेसेबांदि समायना, जेराव आंनि गोसो गोरबो बोनानै लाङो। बैसाग दाननि गोरलै बिलाइ रोदोमनायजों हनै बेसेबांबा समायफ्लेदों बिफां लाइफां। दाउ खौवौआबो दालायाव बानानै खौवौ खौवौ गाबफैलायबाय। बैसागु बोथोरखौ बरायफैदों, लोगोसे आंनि गोसोआबो रंजाखांदों। हाबाब बेसेबांदि समायना सोमखोर मिथिंगा।